दिनैनि बे रंजालि बैसागु बरायनाय हाबाफारियाव बेयाव ज' जाफैनाय फरायसुला फरायसुलि आरो रिसार्च स्कलार आरो गोबां सोलोंथायारि फसंथान कलेज इउनिभार्सिटिनि फोरोंगिरि आरो रंजालि बैसागु खुंनो थाखाय बेयाव रंजालि बैसागु बरायनो थाखाय बेयाव नुजाफैनाय मानिजाथाव रायजो राजाफोर बेयाव बिबुंथि होनांगौ बाथ्रा गैया आं बयनोबो गोसो गोरबोनि हामलायनाय बावहरबाय रंजालि बैसागुनि बे बैसागु बोथोरा सौफैसि दाबो सौफैहां जानानै दं नाथाय बिनि गेजेरावनो देग्लाय इलेक्शननिबो बोथोर बिसायख'थिनिबो बोथोर गतिके बिनि गेजेरावनो दा फागुननि उनाव दा सैथो दान सोलिगासिनो दं आरो बे सैथो दान सोलिनाय माने सैथो दान फैनाय माने गोदो आसामाव माने गासैबो सैथो दानखौ दानसेखौनो बैसागोनि थाखाय थियारि खालामनाय जायोमोन बर'फोरनि गेजेरावल' नङा आसामनि जायफोर थागिबि हारिफोर दङ जायफोरखौ इन्डिजिनास हारिफोर होननानै बुङो बिसोरनि गेजेराव माने बैसागोखौ बरायनायनि थाखाय प्राय दानसेसो सिगांनिफ्रायनो माने साखाफारा दानसेसो सिगांनिफ्रायनो मोनसे थियारि जानायनि सम बैसागोजों सोमोन्दो गोनां जायफोर जामुं जाग्रा लोंग्रानि थियारि बेजों लोगोसे मोसौनि थाखाय गोदान फागा नांगौ बिनि थाखाय थियारि आरो बायदि रोखोमनि थियारि बे थियारिया माने दानसे सिगांनिफ्रायनो आरम्भ जायोमोन बेखायनो गोदो बुंनाय जायोमोन सतर बिहु सैथो दाननि बिहु आरो बे हराव सिख्लाफ्रा ज' जानानै माने बैसागो मोसानायखौ बिसोरो माने रिहार्सेल खालामोमोन बिदि रोखोमनि गोबां बाथ्रा दं गाबर बिहु बा सतर बिहु राति बिहु नाथाय बर'आव थोंजोङै जों बिदि बुंनो हायाब्लाबो जोंबो माने जेब्ला जों नोंसोर बादि सेंग्रामोन कलेजाव फरायग्रामोन हायार सेकेन्डारियाव फरायनाय सममोन बै समाव जोंबो प्राय माने दानसेसो सिगांनिफ्रायनो जोंबो माने बैसागोनि थाखाय जोंबो थियारि जायोमोन माने बै समाव माने दानि बादि जिथु मंच बिहु जौस्राङाव जानाय जिथु बिहु बे बिहुआ जोंनि बर'फोरनि गेजेराव आरम्भ जाजेनदों प्राय असमावथ' 1950 बा 53 बे समाव आरम्भ जादों नाथाय बर'फोरनि गेजेराव बे जौस्राङाव जानाय बैसागोआ बे जिथु फर्मेल बैसागो आनुষ্ঠাनिक बैसागो गोदोथ' न' जायोमोन गामि जायोमोन फोथाराव जायोमोन नाथाय दा जिथु जों मडार्न जुगाव जिथु बैसागो होनोब्ला बे जाहैबाय जौस्रांनि बैसागो मंच बिहु आरो बे जोंनि बर'फोरनि गेजेराव 1985 सोनिफ्राय 80sनि उनाव बियो आरम्भ जादों बर'फोरनि गेजेराव आरो बै समाव आं बै समनि बाथ्राखौनो बुंदों जे बै समावबो जों दानसेसो सिगांनिफ्रायनो जोंबो बिदिनो बैसागोनि थाखाय जों गावखौ थियारि खालामोमोन बिदि रंजानाय बाजानाय मोसानाय आरो बायदि रोखोमनि बादायलायनायनि थाखाय बैसागो मेथाइ रोजाबनाय बैसागो मोसानाय खुगा मेथाइ रोजाबनाय बा फक डेन्स मोसानाय बायदि रोखोमनि मोसानायनि थाखाय जोंबो थियारि खालामोमोन आरो दिनै जों फैयै हयथ' दिनैनिफ्राय सप्तासे उनाव गरु बिहुनि गेजेरजों मोसौ बिहुनि गेजेरजों आसामनि गासै हारि हारिसाफ्रानो बे बैसागोखौ रंजालि बैसागोखौ बरायगोन आरो रंजालि बैसागो माने बियो बोथोरनि रंजानाय बे आबादारिनि मोनसे रंजानाय फोरबो बेजों लोगोसे बे जाहैबाय गोदान बोसोरखौ बरायनाय जों इंराजि गोदान बोसोरखौबो बरायो नाथाय इण्डियान माबा मथे थाङोब्ला जों जिथु बियो आसलते बांला नबबर्षमोन जों बेखौनो जों बे सानजा माबानि मानसिफ्रा बेखौ गोदान बोसोर हिसाबै निउ इयार हिसाबै नबबर्ष हिसाबै बेखौ खुङो आरो बिदिन माबोरै हाउ दिस कोइन्सिडेन्स केम इट्स डिफिकाल्ट टु से जे जोंनि गुबुन माबानि गेजेराव त्रिपुरिफोरनि गेजेराव थाङाबा जों नुगोन बिथांमोना 22 डिसेम्बरखौ गोदान माबा हिसाबै लायो आरो गुबुन हारिनि गेजेराव जों थांबा नुबावगोन बिसोरबो माबा साननायनि केलेन्डारनि निजा माबा दङ इन्डिजिनास टाइप अफ माबा दङ
केलकुलेसन दं नाथाय जों बर'फ्रा हयथ' दंना गैयामोन बेखौ मिथिया नाथाय बर'फ्रा मोनसे समाव बे हिन्दुइजेसन प्रसेस बा बिनि गोहोमाव फैनानै हयथ' बे गोदान बोसोरखौ बरायनाय जिथु बांला नबबर्ष गोदान इन्डियान माबा बरायनाय बे माबाजों बैसागो रंजानायजों बे ज' जानानै हयथ' मोनसे समाव बे फैबाय जे रंजालि बैसागो होनोब्ला रङालि बिहु होनोब्ला इट्स अल्सो ए फेस्टिवल फर वेलकामिं द निउ इयार गतिके बे रंजालि बैसागुनि आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरबाय बयनिसिमबो रंजालि बैसागो फैनोसै नाथाय जों जिहेतु जों बे मोनसे माबायाव थायो इनस्टिटिउसनाव थायो हस्टेलाव थायो जोंनि फरायसाफ्रा फरायसुलिफ्रा गतिके रंजालि बैसागु बोथोराव बिसोरो गामियाव थांगोन न'आव थांगोन आरो दाथ' जिहेतु आरो इलेक्सननिबो माबा फैगौ बिनि बन्द जागोन माबा जागोन गतिके बिनि सिगांनो जों बेखौ खुंनाय जायो बेखौ खुंनायखौ आसलते बाजा नाङा जों बे बैसागो फैनायनि सिगांनो बेखौ खुङो आरो जों मोनसे फोरबो खुंनाया मोनसे निर्दिष्ट मोनसे फिक्स तारिख थाखायो मोनफ्रोमबो फोरबोआनो बियो क्रिसमासानो जा बे निउ इयार सेलेब्रेसनानो जा बा बैसागोआनो जा मागो दमासियानो जा मोनफ्रोमबो फेस्टिभेला मोनसे फिक्स डेट थायो नाथाय जों बे डेटनि सिगांनो बेखौ खुंनांगौ जायो बिनि माखासे प्रेक्टिकेल जाहोनफोर दं गतिके जों बेखौ बे समनि सिगांनो दा खुंदों गतिके जों बेखौ गाजा गोमजायै खुंनांगौ आरो रंजानाय बाजानायाव बाहागो लानांगौ आरो बेजों लोगोसे दहाय बिथां प्रमद बर'आ जिखिनि बाथ्रा बुंबाय जोंनि समाजनि बाथ्रा हारिनि बाथ्रा बर'नि बाथ्रा साननायनि जिथु गोनांथि दङ खौसेथिनि जिथु गोथांथि दङ जे गोथों लामाजों जों थांनायनि थाखाय जों माबायदि जों नायहरनांगौ इयुन फारसे बिदि गोबां बाथ्राफोर दं गतिके आं बेफोरनि फारसेबो गोसो होनांगौ जों रंजानाय बाजानायावबो थानांगौ फरायनायावथ' थाखानांगोन जों फरायसा मोननाय जों फरायनाया फार्स्ट फरायना थाखानांगोन फरायनायाव जों साबसिन हामसिन रिजाल्टल' नङा आरो बिनि उनावबो बायदि रोखोमनि थियारि जों जि लामाखौ जों बासिनानै लायो बे लामायाव थांनो थाखाय जों गावखौनो थियारि खालामनांगौ आं बयनोबो आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननाय आरो हामलायनाय बावहरबाय गोजोन्थों